खुलुमबाय आं फामि ब्रह्म नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 1 फेब्रुआरि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्डियान कस्ट गार्ड डे महरै फालिनाय जायो। भारतारि कस्ट गार्ड सान एबा आईसीजी सानखौ बोसोरफ्रोमबो 1 फेब्रुआरियाव फालिनाय जायो। हादोरनि लैथोआरि रैखाथियाव भारतारि कस्ट गार्डनि बिहोमाफोरखौ गोसोखांनाया गोनांथार। भारतारि कस्ट गार्डआ भारतारि बोरिमाफोरखौ रैखाथि होनाय आरो भारतनि लैथोआरि ओनसोलफोरनि सिङाव नेमखान्थिफोरखौ मावफुंनायाव गोनांथार बिफाव लादों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल आनक्लेम्ड प्रपार्टी डे आरो नेशनेल टेक्सेस डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।